हेलो लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनखौ आंनि सेरान इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय दिनै आं भिडिअखौ इभिनिंनिफ्राय स्टार्ट खालामबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै फैदो बिदिब्ला आं दिनै मा खालामो बेखौनो देखायलांबाय थानोसै मोनासिमहालागै भाग्य मोजां होननांगोन दिनै बोथोरा बिराद मोजां मैयायो जि अखा इदिनो हां गोमला गोमलि जाजोबथारदोंमोन एसे हादोबो माने जोंना जांख्रिथायनि थैसाम मुभि देखायगोन सिजन टिकेट होलांखादो दिनै देखायगोन आरो ओमफ्राय चिराङावदि जि जानानै थांबाय बेनि थाखायनो एसे गिनाय मोनदोंमोन बाट बोथोरा मोजां जाफिनबाय दे इसोरनि अननायाव मा होनो गरमदोनो जेबो देलायनानै साफा थानानै गोसो गैया जेरै मेरै थायो जों न'आव बहा थांनो नागिरदों नै इयो नै ओइ हांसोखौ नायनो थांनो नागिरदों इयो आदार बिदों ना इसोरो आदार बिदों रावबो गैयाबाथाय फिसाखौनो इयाव दोनना खामानि मावो आङो लेंहर मा होनदो सान्दुं नांदों इयो फै बेनो होलांदो आरो इयो फैफिनबाय बेनो जे दामनाया बाखै नामा जाबाय फै एसे सोरांबारांनो खामानिफोरखौ फोजोबस्रांनानै लानानै थानो होननानै सानबाय ओंखायनो थाबनो आफा इसोरखौ आलारि बाथि होनानै बिदिनो माबा माबि एसे मावनो थानायखौ मावनानै लानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर उथिबाय लाइन गैयिनि गरमदो उथिबायो उन्दुबावगौमोन दसेल' उन्दुबाय लाइना थांना होबायना गरम जानानै खानायानो खेंख्रा जाजोब्बाय गोलोमना उन्दुबावगौमोन मा उन्दुबावगौमोन हेलो एवरीवन गुड इभिनिं हाय होनदो टाटा होनदो जामुन टाटा होननो रोंगो नामा आथिंजाय एसे बेरायना फैनोसै जोङो मुना क्लिपखौनो जाबाय गावनि क्लिपखौनो
नैथिंजाय औवा जाबगासिनो रावबो गैया लामायाव सिदा जोङो फिल्म नायनो थांबाय नै मानसिफोरा जासाबसोदो बेहायथ' खमबावसोमोन इनि उनाव जि मानसि जाखादो ओमफ्राय मुनु बिबैमोना मुनु बिसोरो जमा गामिनिदो बेटारि गारियाव फैदो ओमफ्राय आं हासबेन्डजों बेटारि गारियाव जायगा थोयैनि स्कुटिजों फैबाय आरो जि नेबाय थानांबाय ओमफ्राय फिल्मखौनो थाब देखायाखैहाय गरमफोराव लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन नोंथांमोनहा जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय